दिनै उदालगुरि जिल्लायाव गोबां हाबाफारि लानाय जादों। जोङो हरिसिंगा समस्तियाव दालां बेखेवनाय आरो लोगोसे बेवहाय गुदि बाथौनि थानसालि केम्पासाव अन्थाइ खाम्फा गायसननाय, ब्रह्म गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि ब्रन्जनि मुसुखा गायसननाय आरो माल्टिपार्पस बिजनेस हल टाउनाव बेखेवनाय आरो उदालगुरि टाउनाव बिबाह भवन एबा हाबा जाग्रा मोनसे न' बेखेवनाय जादों आरो दा बेवहाय उदालगुरि ओनसोलनि इन्टेलेक्सुयेलफोरखौ लानानै मेलेमजिबिफोरखौ लानानै मोनसे सावरायनाय जादों। बिथांमोना माखासे साननाय हनाय दङ जायफोरखौ बिथांमोना आगोलनिफ्राय गोबां माखासे बेले बेजे नुबोदों। दा बेखौ लानानैनो जों बेवहाय सावरायदों। बिसेसके हानि जेंनाखौ लानानै बिथांमोना माखासे खोथाखौ गियो। दा बेफोरखौनो लानानै सावरायदों जे आयेननि गेजेरजों मा खालामनो हायो बेखौ उननि समाव जोङो बिजिरगोन होननानै। जोबोद मोनसे मोजां थासारि उदालगुरि जिल्लायाव आरो UPPL हिसाबै जों नुदों जे उदालगुरियाव आगोलनिख्रुइ जोंहा बांसिन मोजां रिजाल्ट जागोन आरो जोंनि बिजाथिफ्रा बेवहाय देरहागोन आरो बिसायख'थिजों सोमोन्दो लानानै लानाय जि मेल मिटिंफोर बेवहाय बयबो मोनसे पजिटिभ नोजोर लानानै फैदों आरो दिनै बेवहायबो बुंदों जे बिथांमोना जायखिजाया थासारियावनो UPPL सरकारा फिन फैफिननायखौ बिथांमोना हास्थायो।